हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांमोनखौ चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा दिनैनि साना जोबोर मोजां जायनोखि आबादारिफोर एबा फार्मार्स राङारि अनसुंथाइ मोनो बेनो जाबाय पीएम किसान स्किमनि आन्डाराव दा जों बोरै एकाउन्टखौ चेक खालामनांगौ नोङो मोनगोन ना मोना नोंनि स्टेटासा मा जादों ए टु जेड लासै लासै गासिबो जों नायगोन आरो बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो हानाय एसेबां शेयार खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो स्किमनि एबा लननि सायाव एबा साख्रिनि सायाव नोंथांमोना बर' रावजों मोनबाय थागोन आपडेट दा गोबाव खालामा जों नायग्रोनो माखासे डाटाखौहाय आरो जों सासे बेनिफिसारिनिखौ जों नायगोन लाइभ प्रुफ नायगोन जे बेनि एकाउन्टआ मा जादों आरो बे मोनगोन ना मोना जों बेखौ नायगोन दा जों पर्टेलाव फैबाय पीएम किसाननि पर्टेलाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दिनै नोंथांमोना 2 बाजनाय लोगो लोगो 19 किस्तिखौ मोनगोन बेनो जाबाय बिथाङा बिहारनिफ्राय सौहरगोन दा बिथाङा बिहारनिफ्राय मोनसे रिमटआव माने कन्ट्रल थुनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट डिबिट हिसाबै राङा हाबफैगोन आरो बेखौ बिथांमोना फोरमायखादों दा बेयाव पर्टेलाव फैनाय लोगो लोगो डेट ओंखारखाबाय दा बेनिफ्राय मोनसे बाथ्रा गोदान आरो गोजाम नोंथांमोना मोनगोन ना मोना सानोना बेखायनो जोङो स्टेटासाव निउआव क्लिक खालामनांगौ आरो बेयाव खालामनाय लोगो लोगोसो जोङो गासैबो रोखा जायो खायसे 2000 मोनगोन खायसे 4000 मोनगोन आरो खायसे 6000 मोनगोन आरो खायसे पेन्डिं जानायफोरा एप्रुभ जायोबा कन्टिनिउ 10000 हाबनायबो रेकर्ड दङ थांनाय बाराव बेबायदि मोनदों आरो बे नोंथांमोननि बाथ्रासै नाथाय 2000 रोखाखा जायनाखा गासैबो अके दङ नोंथांमोना मोनगोन दा बेखायनो नैबे स्टेटासाव क्लिक खालामनांगौ बे स्टेटासाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जायना आइडि गैया नोंथांमोना आन्दायबाय थायोना बे अपसना बेयाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो आइडिखौ जों लाबोफिननो हागोन बेखायनो मबाइल नाम्बार एबा आधार कार्ड नाम्बारखौ बावहोदो बक्सआव देन केपसा कड दङना बेखौ बावहोनानै गेट अटिपि होनाय लोगो लोगो जाय फन नाम्बारा नोंनिया आधार कार्डआ एबा मबाइल नाम्बारा पीएम किसानजों लिंक दङ बेयाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोङो आइडिखौ मोनफिनगोन आरो जेब्ला नों आइडि मोनगोन ना बेक थुदो बेयाव बेक थुनानै नोङो पर्टेलाव थांफिनदो आरो थांफिननाय लोगो लोगो नोङो डाइरेक्ट नोङो गावनि प्रफाइलखौ नायनो हागोन बेखायनो जों दहायनि पर्टेलाव फैफिनबाय बेनिफ्राय नैबे स्टेटासा बेयाव खनसे नोंथांमोना निउआव क्लिक खालामबावदो आरो जों आइडि मोनबाय नालाय दानिया जों एन्टार रेजिस्टार आइडि नाम्बारा जों बे बक्सआव होनांगौ बेनिफ्राय फिन खनसेबो खेबसाखौ होनानै गेट अटिपि थुनाय लोगो लोगो जाय फन नाम्बारा लिंक दङ पीएम किसानजों बेयाव अटिपि थांगोन आरो नोंथांमोना बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोङो स्टेटासखौ नायनो हागोन जे नों मोनगोन मोना दा जों सासे बेनिफिसारिनिखौ लाइभ प्रुफ नायनोसै जाहाथे नोंथांमोना बुजियो देन बेनिफ्राय PFMS होननायबो दङ बेयाव नोङो अटिपि गैयालासे डाइरेक्ट नायनो हागोन जेबो खोथा गैया बाट जों बे पर्टेलावनो नायस्रानोसै बेखायनो आं आइडि नाम्बारखौ होबाय बेनिफ्राय जोङो गेट अटिपिआव थुनाय लोगो लोगो नैबे फन नाम्बाराव थांगोन अटिपिआ बेखौ होनाय लोगो लोगो स' नोंथांमोना गेट डाटायाव थुबावनांगोन होमबाथाय नोंनि प्रफाइलखौ गासैबो नायनो हागोन आरो दा बेयाव आङो बेनिफिसारिनि गासैबो डाटाखौ होबाय आरो होनाय लोगो लोगो जोङो गेट डाटायाव थुनाय लोगो लोगो बिनि गासैबो बाय'डाटायानो फैसिगोन एबा बिनि पासबुकआ पीएम किसाननि ओंखारसिगोन आरो स' बेखायनो जोङो बेयाव अके थुबावनांगोन देन अके थुनाय लोगो लोगो गाहायाव बेनि बेनिफिसारिनि नामा फैबाय नै स' बेनिफ्राय बेयाव जोङो मोनगोन ना मोना बेखौ नायनोबा एसे गाहायाव फैनानै बेयाव नै बिथांनि स्टेटासा गासैबो दङ बेनो जाबाय राइट सिन दङ बेनो जाबाय एलिजिबिलिटि स्टेटास होननायाव क्लिक खालामबानो बिनि केवाइसि लेन्ड सिडिं आधार सिडिं गासैबो जाजोब्बाय स' बिनिफ्राय दायो रां सोनाय पासबुकआ ब्लेंक जादों बेनो जाबाय लेभेल नोंथांमोननि पेमेन्ट स्टेटास बेंक नाम बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे जाहोन दा बाव गासैबो दंखाजोबो आरो बेखौ दायो श' खालामथ'वाखै जेब्ला पेमेन्टआ हाबगोन अब्लासो नोंनाव बेयाव श' जागोन आरो दा बेखायनो नोंनिखौ नायनोबा नोंथाङाबो बेबादि प्रसेसआव गासैबो डिटेल्सखौ नायना लादो दानो स' बिनिफ्राय रां मोनगोन मोना नोंथांमोना गासैबो लेन्ड सिडिं आधार सिडिं केवाइसि दङबानो बेनो जाबाय बेयाव नोंथांमोना रांखौ मोनगोन दा पीएम किसाननि राङा दिनै जायखिजाया 2 बाजियाव हाबसिगोन खायसे लेटबो मोननो हागौ आरो जेब्ला हाबनाय प्रुफ फैयो नोंथांमोननो फिन खनसेबाव इभिनिंआव भिडिअ खालामना दिन्थिगोन